खुलुमबाय सनाफोर आंनि जोबोद लयटिस नाथामखौ फिन खेबसाबारलायबाय सबाय मा जेव हगारनाय महर लाना सनाफोर न'निफ्राय ओमफ्राय दहाय माइ लांबाय नालायथो माइयाथ' रानबाय दैखोनोसै आरोना आङो लामनायखौ देखायबाय जखन मोनसे भिडिअआवहाय सोनायखौबो देखायनोसै ओइथिं फिसाजोआ गेलेगासिनो ओमफ्राय मावथिफ्रा जोंना सिबस्रांगासिनो आरो सासे मावथिया ओरैहाय अमा आदार आलु हागासिनो दङ माने आलु एसे गेसाव गोफोन दङ नालायथो हागासिनो दं आरो सोस्रांना लानोसैलाय थांदो आबैजों ओमफ्राय नै अयथासारसो माइ दै लांनाय नुबाय नालाय माथो सिन्थाबाव थांदो थांदो मावनानै लागासिनो सनाफोर ब्लग्सखौ फरायलां फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन बहुद दङ देखायनो लागा आरोना सनाफोर आं बारा टाइम गैया जाखिनि हायो सब देखायजोबगोन मा रोनो जानो हायो मावनो हाया माबेलायना सनाफोर गाव जानायलाय गावनि उदैनि थाखाय सोना लानोसै आङो Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit from the drama. Keep coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fucking do it, don't even try. Just let the bullets fly, I'm the last one to die. If you think that I'ma slow down, don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, get the guns out. Dropping bodies in. बस्तानि जाबायमोन सनाफोरा ओमफ्राय बस्तायानो गैलानो जारलासो मा जायो बिदिनो बस्ताफ्रा जोरलायलाङा जोंनावबो मालाबा एन्जर बरसिलाङो मालाबा दाउ बिदै दैहैयो मा दैहैयो गांसो गांनै दङ दाउखुमै जानानै दङ दाउ दै होनाय बेखौ दांनो हानाय नंला आङो दंबावोमोन बस्तायावहाय नांबावगौमोन सनाफोर सिं साबायानो नैबेखिनि मावनायानो मादि मावनानै जागोन फाग्लिसो जागोन माने दाख्लै कारपेट सुनायानो एसे सिङा सानाया दंखायोमोन नालाय जेने थेनेसो दङमोन आङो दा ओमफ्राय आरो जेबो नङा मावनायालाय आरो मा ना सोनानै लाजोबबाय सनाफोर खानोसैलाय एबार रोनो जानो हागौ मावनो हाया फाग्लि ना मा होनो सनाफोर मालाय दाख्लैयो लामनानै लाखादों मालाय दाख्लै लामनानै सौनानै लाखाबाय मामोनहा ओमफ्राय दा बे सौनोसै आरो आङो गाबोन लांनोसै फुङावहाय मिलावहाय गोबावजों खनसेल'सो दा बेफोर खामानियालाय बेखौलाय बाबालाय मा जानोसै सोरनि सायाव मोनजानो आसा खालामनो बेफोरखौलाय फुनाय जायासै आरोना सनाफोर मा होनो गाबोन मिलाव हैबाथाय फुनोसै खनसेनो आंनो थामाजों सुवाखैना जाला माला सोलाबायबायल' दहाय हाननायाव जाला माला थामाजों माबाखाबालाय हानखाबालाय गथाबालाय मोनसिगौमोन बेसेबां जाखो 2 मनसो जायो ना मायो नै बेहाय एसे आद्रा जाबाय आरोना गैला जेने थेने मोनबाय बस्ताया दाउखुमै ना सावखुमै मिन्थिला आरो जांख्रि जांख्रा होलाबायबाय खुनुरुखुम बस्तानै ओमफ्राय नैबे मोनसे जाबाय आरोना सनाफोर ओमफ्राय नै आसलिया दिगदार जुलिनो एसे खावबसो होबाय आंबो ओमफ्राय सिङाबो एसे थास्रोलायनांगौ आंनाबो ओमफ्राय जोंहा नै बेबायदि लामो आरोना बे प्लास्टिकनि सायावनो नै बिदि नेटखौ होदेरनानै होयो आरो माने नेटखौ होबाथाय बे मैलाया मालाय नेटजों गलांजोबखाबाय प्लास्टिकआव थाबाय दाखोरबो जाला फुथुनानै गारहैदोल' दा बेनिफ्राय माने होनबाथाय माने जावलायनांला आरोना ओमफ्राय गुग्लायाथ' जेबो नंखाया जों माने आंथ' सानो गुग्लाबा माथो जानो मालाय मा होनो अमायासो मोनजागोन दा गुन्दैसो जागोन ना गुन्दैबोथ' नांखागौ स' गुग्लाया हरफा जायो जास्ट मैला हाथर हालाखौल' बासिनानै गारनांगौ ओमफ्राय मैलायाथ' बेजों गलांखाबायानो स' बिदि आरोना सनाफोर
खानानै लाबाय दिखांनाय जायो गुगु गागानाय बेखौलाय मा देखायबावनो प्लास्टिकफोरखौबो खनस्रांनानै दोननोसै स्र'नो बास नेटखौ जि मोजां खनखाबाय जोङो इसाजों आंजों दा दाउनि थाखायनो बोखारनानै माइखौ थननानै दोननांसिगोन बोरैबा उसा दानाबा एसेल' बारा बोखारला ओरैनो एसे जासिगोन नामा ना गोजौआव नांबागोन बेखौ मोनसे लाबोनोसै दे जाबाय सनाफोर माइनि खामानिया जोबथ'लायबाय जेबोनोहाय बेफोरलाय गोबावजों खनसेल'सो मावोना बेखौलाय बहाथो सानफ्रामबो बे माइनि खामानिफ्रालाय खनसेनो लामनानै लाबानो मेरला गोबाव जाजाबाय 2-3 मास ना मा होनो जाथ'बाय माइ मिलायलांनाया गाबोन जासिगोन आरोना ओमफ्राय सनाफोर खामानिया न'निफ्राय जोबस्रांबाय नालाय नै एसे ओंखारबोनानै सरब फारसे थाबायनो फैबाय आरोना सान्दुंजों गोजांनाय मोनबाय ओमफ्राय ड्रेसखौ साफ साफाय जानानै दहाय बेखौनो गानफिनलायबाय ओमफ्रायहाय नै मैया जों फैनाय लामाया बेनोमोन ओमफ्राय ओरै एसे आवगायलांनो सालाबा हाबनोसै इम्परटेन्ट जायगा दं सनाफोर आं देखायहैनो नायलांबाय था ओमफ्राय बे जोंनि गामिजोंनो नांजाबनाय नैबे जाहैबाय बिथांमोन आल्लाहु आकबर बिथांमोनाथ' सरब सेर सेराव थाखायो नालायथो बेयाव एसे जखरसे दं आरोना मिला मिसा थायो बिदिनो नांजाबनाय देखायलायला आङो भिडिअ लालांनोबाथाय बिसिनि नायनाय डिजाइनफ्रा जानो बायदि नायथारोना खुला खुलि बिसोरजोंबो हब्रालाबायो आङो जेबो नङा खुला खुलि रायज्लायजोबो बयजोंबो ओमफ्राय एसे आलदा नायोना बोरैबानो ओंखायनो एसे बोरैबा मोनो आङो स' भिडिअखौ बानायथ'ला आङो बेयाव ज' जिरायनानै दङ बिसोरनाथ' अयभासखा मालाय सरबाव ज' जिरायनाय मोसौ बोरमा लानानैहाय देखायलायला बिसोरखौ आङो सानै मानसियाबो जयेन जाबावबाय नै खारबोनानै मालाबानो मोनफैबाय इयो बाहागिनि बिजावजालिनि जोंनि आलासि बाल दा खुगा थैगोनसो आंफोरबायदिनो जाहैगोन लास्टआव देरनानै खुगा बरा आंनि टारगेट जायगायाव मोनफैथारनोसै सनाफोर आं नोंसोरनो मोनसे जायगा देखायग्रोनो जोंनि इम्परटेन्ट जाय जोंहा उदै बुंगासिनो दङ नायदो सनाफोर आं माने ओरै एसे गोलावै फैनानै बे आल्लाहु आकबरफोरखौ बारबोनानै ओमफ्राय जोंना दुब्लि सनाफोर नै बेनो जोंनि दुब्लिया गासिबो नङा बैखिनियावल' एसे दङ बारा गैखाया 2.5 बिगा 3 बिगासोल' दङ दां ओमफ्राय बै फारसेथिंबो एसे दङ आरोना सनाफोर ओमफ्राय दा बेनो जोंना दुब्लियाहाय सरबा बिराद मोजां आरोना नै सिन्था गैया थाङै बिथिंनो सान्दुदिङा हाजो मोनहैगोन नै हाजोआ बेफोरनो बेनिफ्राय सनाफोर मा होनो ब्रह्मपुत्र दैखौबो बिथिंनो मोनहैयो बे पिकनिक स्पटफ्राबो बिथिंनो थांलायलायगासिनो दं नै बै नानि मोनहाबा गाबोन स्कुलनिफ्राय लांगोननो आरोना बिथिंनो स' दुब्लिया बेनो आरोना जोंना सनाफोर देखायबाय आङो ओमफ्राय सनाफोर बे थाननेलाव होनाया जाहैबाय मा आंनि फार्स्ट हानिमुना जाहैबाय सनाफोर बे हाजोआवनो आरोना माने बे हाजोआवनो आंखौ बोराया फार्स्ट बेरायनो लांदों सानैजों सिक्रेटलि जों बेहायनो बेरायहैदों सनाफोर जेबो जेराव थांनो मोनाखै जों दिल्ली मुम्बाइ माबा माबि बेफोरबायदियाव जेराव थाङाखै स' बे हाजोआवनो आंखौ बेरायनो लांदों माने गेजेर लामा दङ मोजांनो एकदम सेंग्रा सिख्लाबाथ' लाइन मारिनो मोजांमोन खिन्थु जोंहा हाबा जाखानाय बोराय बुरैयाथ' जों जास्ट आङो देखायनानै फैदों आरो बे हाजो हालाखौ आरोना बे हाबा हुखानि खामानिफोर जेरै मावनाय दांनाय आलासि थांस्रांजोबनानैथ' सानथामसो टाइम लाखायोना स्टेज आरि बोखारनाय मानाय बायदि सियार बेरेंसि थोरसि लथा हैस्रांनायफ्राव सानथामसो लाखायो स' बे स्रां जानायनि उनाव बोराया फ्रि ओमफ्राय एसे बार जानानै फैनोसै होननानै आंखौ बे हाजोआवनो लानानै फैदों आरोना सनाफोर स' फ्रिबो मोनदों मोजांबो मोनदों हाबानिफ्राय माने जों फार्स्ट बेयावनो बोरायजों आंजों बेरायदों आरो मा सानैजों माने हाबानि आगोलावथ' इसिबां बेरायनाय जाखायामोन बेबायदि लुइला बेरायनो लागाबो जोंना गैखायामोन आं दाख्लैबो बुंखादों अबेबा भिडिअआवहाय ओमफ्राय जों बेयाव आरोना बेयावनो जोङो सानैजों ज' बेरायहैदों आरोना सनाफोर स' आङो गोसोखाङो फारि फैबानो बोराय थाबाथ' जों जेब्लायबो थाङो ओमफ्राय बेयाव गेजेर झरनाबो दङ दुगैहैनो बिराद मोजां आरोना झरना दङ हानिमुना माखौ बुङो बेफोरखौ आं बारा मिन्थिला सनाफोर खिन्थु हाबानि उनाव बिसि फिसाय फार्स्ट जेराव जोङो टाइम स्पेन्ड खालामो आं सानो बेनो हानिमुन आंनि थाखाय स' जोंना बेनोमोन आरोना जों सान्थि लाहैदों आरो बे हाजोआव सनाफोर माने सिरि सानजों साइलेन्टनो थांदों आरोना बेलासियाव बिदिनो बेबायदि टाइमावनो बेरायनानै आङो फैदों आरोना सनाफोर ओमफ्राय आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय गोसोखांनानैहाय ओमफ्राय बोराय फैयोबाथ' थाग थिग बै दै झरना ओंखारनाय समाव फैबाथ' झरनायाव दुगैहैयोबो जोंना पिकचार आरि बहुद दङ बेखौथ' मा देखायबावनो फुराना आगोलनि ओमफ्राय दा बहुद गोबाव जाबाय आरोना बेबायदि टाइम स्पेन्ड खालामिया स' आं आगोलावथ' शेयार खालामामोन नोंथांमोनजों दा आं इउटुब खुलिबाय जेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो आंनि जिबननि लाइफफोरनिफोरखौ शेयार खालामदाव खना खनलाखौथ' बारा खालामजायाना लुइला खिन्थु जाखिनि खालामजायो बेखौ शेयार खालामो आरोना सनाफोर गाज्रि मोननाङा मा रोनावलाबायखो मा जाला माला खिथालाबायखो होननानै स' बेयावनो बे हाजोआवनो आंनि फार्स्ट हानिमुनमोन आरोना सनाफोर माने जों बेरायहैदोंमोन आरोना बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय
लायराय फैनानै सनाफोर आं नैबे थिलाखौ मोनफैबाय बे थिलाया माने जोंनि दुब्लि सेरावहाय मोनसे थिला दं नालायथो बेयो शिब बाबानि मन्दिर आरोना ओमफ्राय माने आगोलावहाय बियो थिलाया जोंनिनोमोन जाहैदों माने जोंनि बाबानिनोमोनखा जाहैदों ओमफ्राय उनावहाय बिदिनो बोरै जाखाथाय ओमफ्राय शिब मन्दिर लुबाय ओमफ्राय हारसाफोरा शिब बाबानि मन्दिर होननानै लाबाय नालायथो ओमफ्राय बाबायाबो हगारनानै होबाय जाहैदों आरो माने आंनो बोराया खिथादों बेखौ आगोलनि खोथा बियो आं बेखौ बारा मोनथिया सनाफोर थ' बेनो आरोना एनिफ्राय सनाफोर हानिमुन थांनाय लामाया स्टार्ट जादों नै बेनो आरोना बे हाजो बैयाव गोथौआव हाजो ओमफ्राय आङो दा उन्दैफोरखौ लानानै बिथिं बोरै थांबावनो बाबा आं थांला बिथिंजाय सना इथिं गोथौआव आं थांनो गियो रावबो गैया देनां बाबा फैबा थांगोन दे फैदो आङो एसे बोरैबा मोनो आरो बेलासिबायबो दा उन्दैफोरखौ लानानै थांजानाय नङा देनां बिफा फैबा थांसोंसै हाजो ना बेनिफ्राय स्टार्ट जालांसै ओमफ्राय नै हाजो नुहुरो खाथि बे हाजोआवबो गाखोहैयो मालाय एन्जर थेन्जर साहैयो बै हाजोआनो आरोना सनाफोर इयावनो मेरलाय क'क्राझार नाराबारि ओमफ्राय गेन्द्रा बिलि बेफोरबायदिनिफ्राय मेरला मा होनो एन्जर होसोनो फैयो मालाबा आङो बेयावनो लोगो मोनो रायलायनाय जायोना अबेनिफ्राय फैदों ओमफ्राय मादोंसो बेफोराव एन्जर आरि होफैयो आरोना बिसोरो एन्जर ओमफ्राय सेसा होफैयो बे हाजोआवनो मोनोबो ओमफ्राय जोंनि गामिनियाबो थांबाय थायो एखमबा सेंग्राफ्रा मै थै होनो मोनोबो एखमबा बन हाफाथन हाफानो ओमफ्राय आंहाथ' बोराय गैया नालाय बेफोरखौलाय बहा बाहागो मोनबावनो बोराय थानायमोनबा आंहाबो दरनैसो मोनजागौमोन गैया नालायथो मालाय मोननायखौ खबर मोनबाय ज' थांनायफोरखौ एखमबा सोरनिबा अननायाव इसिबां मोनबाय आरो आंबो ओमफ्राय दाथ' गैला मोनजानायानो बहुत गोबावसै बेफोर बुस्थुखौहाय सब बेनोमोन आरोना सनाफोर थांफिननोसै सानाबो हाबलांनोसै उन्दै मानसिखौ लानानै हाजो हालाथिं मा थाबावनो एसे गोथौआवहाय सोमसानबो दङ ओंखायनो थांला आरोना आङो सनाफोर थांफिननोसै ओमफ्राय मैयाथ' नोंसोर हाबा जानाय जायगाखौ देखायबाय आङो आरो दिनै हानिमुन जायगाखौ देखायबाय आङो गाज्रि मोननो नांला आरोना सनाफोर ओमफ्राय आंना खुसखोब्रिया आं नेक्स्ट भिडिअ'आव खिथाथारसिगोन आरोना खुसखोब्रिया मा एकदम एडजास्ट खुसखोब्रिया मा आं नेक्स्ट भिडिअ'आव खिथासिगोन सनाफोर गाज्रि मोननो नाङा दा आं न'आव थानानै बिराद सान्थि लागासिनो दङ खामानि दामानियाथ' मा बिदिनो सोलिखायो जेरावबो खामानिखा हिन्जाव मानसियालाय क'क्राझाराव था टाउनाव था गामियाव था स' मोजां मोनगासिनो दं आरोना आं सान्थिनो आं बेबायदि सान्थि लानो होननानै फैनो लुबैखादोंमोन स' आं दा सान्थियानो मोनगासिनो दङ ओमफ्राय सनाफोर फैयै जोंनि दुब्लिनि एरियाखौ मोनफैफिनबाय आरोना ओमफ्राय आं भिडिअ'खौबो दोनथ'नोसै बेखिनि जाखिनि शेयार खालामबाय जायफोरा फुराना लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावलायबाय आं आरो जेबो शेयार खालामनो रोंला माथो रोंबावनो आंलाय गामियाव फैबा गामिनि एरिया टाउनाव थाबा टाउननि जाखिनि जालांदों बेफोरखौ देखायाबा ना मा होनो सनाफोर स' गाज्रि मोननो नांला आरो सोरबाफोर गोदानबा चेनेलाव साबसक्राइब खालामनानै गालांदोलाय फंबाय बिनानावमोन ओमफ्राय आं भिडिअ'खौ नायनो मोनथ'वाखै आं टावार गैया आरोना सनाफोर बेखिनियाव फैबाल' एसे टावार मोनो ओमफ्राय आं बेखिनियाव जेनेबा फैनानै बोरै भिडिअ' नायबाय थानो जायो आरोना सनाफोर स' आं भिडिअ'आबो बहुत लेटखे आपल'ड जागासिनो दं आंना स' जेने थेने सोलिगासिनो दङ ओमफ्राय आङो नायगोन टावार लायै बिबैनि वाइफाइ लायै आं नायदों ओमफ्राय हर गेजेरावसो टावार मैयाबो आं 12:30 मबाइल नायदों दे सनाफोर नोंसिनि भिडिअ नटिफिकेसननिखौ अन खालामै नायदों आरो आङो स' आंखौ अनसायबानो जाबाय आं नोंथांमोनखौ अनसायगोन स' दोनथ'नोसै लाइक कमेन्ट खालामनानै गालांदोलाय भिडिअ'खौहाय ओमफ्राय मोजां मोनथारदोंबा शेयार खालामदो थेंक इउ स' माच